Hello, good morning. Warsagasini thandane ओमफ्राय दासाननै ससियेल मिडिया दावराव जे भिडिअ ओंखारदोंना बेखौनो लानानै नोंथांमोना भिडिअखौ नायलाय होमबानो मिथिगोन सोरजों दावहा जादों नै सेलायलायनाय जागासिनो आयौ मादै फिसाब्रा प्राइवेट बुस्तु आंनि हौवानि जिनिसफोरखौहाय नायनानै लब जानायनि दरकार गैया होननानै आं सानो बिनि थाखायनो मादै आयौ मादै फिसालाय जानानै नुजोब्बाय मा नुजोब्बाय एसे खोबथेनो हायाखैमोन नोङो लिपकिसखौ जेनेबा खालामबाय ओमफ्राय गाहायनिया बोरै जिनानै थाखो दे गाहायनिया जिखौ बारा आयौ नासथिनो फैसा गैया नामा नासथिनो फैसा गैया आं 50 थाखा हरनि 50 थाखाबो नांनाय नङा 20 थाखा होनांगोन 50 थाखाबो नांनाय नङा आयै खमसे खम एसे थिक मटन माबामोन ना खोबनानै लामोन ना बेखौ देखायनो गोसोखामोन ना बेखौ देखायनो गोसोखामोन नोंलाय आयौ माथो जेनेबा नोङो बिराद मोजाङै इन्जय खालामबाय आं देखायजोबनोबा गासैखौबो देखायजोबगोन ना आयौ मारै दे ओमफ्राय लिपकिस खालामनायखौ देखायबाय ओमफ्राय गाहायनिखौ मा नांनायनि देखायनांगौ दे आयौ बे सिंगोलफोरा खिथानो हागोनफा सिंगोलफोरा खिनायनानै थानो हादोंफ्रा गैजायैफोरा खिथानो हादोंफ्रा हाबा जायैफोरा खिथानो हादोंफा बेखौ नायनानै आयौ फाग्ला बिदि हामगौ जोंफोरा बेफोरबायदि भिडिअ होयैयावनो बिराद सासे हिनजाव दै तो हिनजाव जानानैहाय बिनो एसेबां माने डाइरेक्टनो फैनानै मिनिग्लाबनो आंनि हौवानि प्राइभेट पार्टखौ आंनि हौवानि प्राइभेट बुस्थुखौ लानानै एसेबां नोङो मजाक खालामनायनि कोनो राइट्स गैया होननानै आं सानो अनसुलि बसुमतारी ना मा नाम नोंने तो आं सानो हयतोबा नोंने सासेनिफ्राय बांसिन खयजनजोंहाय थानायनि नोंने आदब दं नामा बेनि जुनैनो माने बिदि बुस्थुफ्रा नोङोहाय थोनायना तो बुंनानै लाब गैया तो आल्टिमेटलि आंनि हौवाया नोंखौहाय सेटिसफेक्सन हैनो थांनाय नङा आंनि हौवाया आंनि तो नोंनि आंनि हौवानि माने प्राइभेट बुस्थु आंनि हौवानि जिनिसफोरखौहाय नायनानै लब जानायनि दरकार गैया होननानै आं सानो बिनि थाखायनो एथ' बुंनानै बिनो दरकार गैया तो नों बिदिब्लाथ' गुबुना बयबो इदि नङा नों जुदि नों हयतोबा जुदि निति लाइनावहाय थाङोब्ला बि लाइनाव थाङोब्ला नोङो आंथ' आरो बेबायदि नङा